अखायानो गोसोमसो जाबोलायगौ नै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा माने सान्दुङाव दिहुनना होनाय लोगो लोगोनो गन्थंआव हब हब मोदोमफ्रु हाबगासिनो दं आरोना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबावो जोंलाय सानफ्रामबो बिदिनोसै आरोना सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनो गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय शेयारखौलाय बहाथो खालामनो नायना होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फुङावनो नै दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना मैया माने मा होनो दुन्दिया नानायनि थुला माखाखौ एसे लोबस्र'लायबाय आरो माने बुहुद खामानि दंबावो दुन्दियानि खामानिया ओमफ्राय बेयावनो सासे आगै ना आदा जायखिजाया कमेन्ट हरदों आरोना लोगोफोर एसेबां अखायावनो माने नोंसोरनिखि अखा हायाखै नामा दुन्दिया नानो हालायनाय ओरैनो बुंदों आरोना बेनिफ्राय माने अखाया मैया फुंनिफ्रायनो सानसे हादोहाय लोगोफोर ओमफ्राय एसे बेलासियाव एसे जेलेवनायावनो माने दुन्दियाखौ नाना लाखादो आरोना मानो होनबाथाय बोथोरा साननैसोआ बिराद लेथ्रायानो जागासिनो दङ ओंखायनो माने नानानै फारसे थाला खालामनोसै ओरै होननानै गोथां गोब्रामैनो नाबाय आरोना ओमफ्राय सान्दुङा दिनै होरो होरो होनलायदो ओरैबायसा सान्दुं दिनैया नायदो नै सोर माने बोथोरखौ गाज्रि होननो हानो एखनब्ला सान्दुंबो दुङो एखनब्ला अखाबो हायो खुनु गेरेन्टि गैया आरोना हरावथ' सानफ्रामबो हायो खुनु माने हराव लेट माबा गैया आरोना हानायानो हाबाय दं आरोना माथो बुंनो आरोना लोगोफोर बोथोरखौबो माने रायनोबो हाया ओमफ्राय नै फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै सान्दुं एसे जेलेवनायावनो फिसाफोरनि ड्रेस पार्टि स्र' आरोना लोगोफोर बे समावनो सम तालखौ मारियाबा जाया ओमफ्राय सान्दुं एसे दुंनायावनो नै बेबो माने रानाखैमोन आरोना हालदैयाबो माने बायनासो जागासिनो दङ ओमफ्राय नै लोगोफोर दुन्दियाना मैयानो गोथां गोब्राब नाबाय ओमफ्राय लोगोसेनो एसे जेलेवनायावनो गाखावना होबाय आरोना लोगोफोरनो एसे माने रानस्रोबाथाय आरो बहुद खामानि दंबावो आरोना बेखौ जावनांगोन सालिनांगोन अनेक खामानि दंबावो ओमफ्राय नै दसे सान्दुं होनायावनो माने फेन लानानै होबाय आं माबार दुगैयैनि सिगांनो लोगोफोरनो नायदो आरोना दुन्दियानि अबस्थाया बेसे बुरजा ओंखारखो थावा बेखिनिल' ओंखारद' मानो हो आराय फाल्लायाव बेखिनिल' ओंखारो एसे खम ओंखारदो ना थाव फेरेदनो लांदोंमोन आरोना लोगोफोरनो बोराया ओमफ्राय थावा एसेबांल' ओंखारदों आरो खमथार ओंखारनाय मोनबायहां दावदै बोराया थाव फेरेदनो लांदोंमोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै एसेबां ओंखारबायनो आरोना थावा बेनिफ्राय मा लाबखोथाय बानलु ओमफ्राय सिनि सापात दावदै अबे दावदैयालाय आलुआव संलाबायनोसै र' बायदि आलु सोना लाबोदो दे गावआल' जाबाय आइ साहा फुदुंनानै जानो नागिरदों आङो मालपुवाखौ साजों आरामसे जाबाय थाव फेरेदनो थांनायावनो बोराया मालपुवा लाबोदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय साहाखौ एसे लोंना लानोसै आरो रटिं मथे साहा लोंनायाबो रटिं बायदिसो लोगोफोर माने टाइम मथे टाइम लोंनो मोनाबाथाय बिखाखौ ख्लाब ख्लाब मोनबाय थायो आरोना ओमफ्राय साहा लोंखांनानैसो संबाय थानोसै मा संनाय जायो दिनैसो आरो गोथाव जाखागोन लोगोफोर रबिबार नालाय बिफाया लोङा साहा है बाबानि बाबानो हैग्रो साखो साहा लोंखांनानै दासो स्रां मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आलुजों दावदैजोंनो संनोसै आरोना दावदै लाबोदो नै बोराया ओमफ्राय आङो आलुजों दावदैजोंनो संनोसै मानो होनबा बिराद गोथाव मोनो आङो आलुजों दावदैजों ओमफ्राय बोराया मालाय गावनि मोजां मोननाय अमा बेदर लाना फैदो लोगोफोर ओरैबायसा माने मोजां मोनो बोराया अमा बेदरखौ ओमफ्राय आं जायाबाबो माने लानानै फैबाय आरोना बाजारनिफ्राय खस्थ'बो खालामबाय दङ साननैसोआ दुन्दियानि खामानि ओंखायनो बेदरफोरखौ माने मोजाङै मोनजायाखै बयलारफोरखौलाय आरो बेसे जानोना ओंखायनो आं बयलारखौ लाबोनांला दावदैखौनो लाबो ओरै होननानै होननायखाय दावदै लाना फैबाय आरोना ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय र'
नै आंना बाराबा बिदिसोहाय लोगोफोर आङो दाउदैखौ फुजियासै एफ्लेना लाबाय आरोना ओंख्रियाव होनो गोनांखौनो ओमफ्राय कालार सालारबो होआखै थावजोंल' मोजाङै फिदिंना लाबाय मोनामि बायदि मानो होनबाथाय लुलाना होबाथाय ओंख्रियाव मोनामो आरो ओंख्रि मोनखांनानैबो होनो हायो दाउदैखौ लुलानानै थेवब्लाबो माने एसे खारखांखां मोनो आरो ओंखायनो माने थावजों बरिया एवना लाखाबाय ओमफ्राय लोगोसे सामब्राम तामब्रामफोरखौबो एवखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आलुखौ होना हरनोसै आलु बोनखांनानैबो दाउदैखौ होनो हायोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो होला बिदिहाय माने मोनामनाय मोनो आङो ओमफ्राय बिदि साफा एवस्रोनानै लानोसै ओमफ्राय दै होनोसै ओमफ्राय सागं एसे सादबनानै लानानै ओमफ्राय नै बेखौहाय हरनोसै आरोना लोगोफोर जाब्बा जुब्बासो दै आंना लोगोफोर संनाय खावनाया एखनब्ला बिराद आथुर जाबाय खामानियाबो माने टाइमाबो 12ता जालायलांबाय आरोना संगौआवनो सानाय दोलायलाङो दा आरो बोरायनो दंबावोसो बरिया मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रिया गोजावलायबाय आरो नै जि समायना नुखाबाय गोमोमोनो ओमफ्राय मोनबायबो नै लोगोफोर ओरैबायसा माने गोथाव आरो दा दिनै आंनि थाखाय बेनो माने ओरैबायसा माने गोथाव मोनगोन आरोना लोगोफोर उखैनायनिख्रुइ लुगैनाया बारा जादोंहाय लोगोफोर एसे साखिना नायनोसै आरो माबायदि जादों नै ओरैबायसा टेस्टि जादों लोगोफोर दुन्दिया गोरलै मोननांगौमोन दुन्दियानो गैया दुन्दियाखौनो लाबाखै बोरायाबो बाजारनिफ्राय टेस्टि जाखादों लोगोफोर ओरैबायसा टेस्टि माजे माजे माने सम सम आरोना माजे माजे होनलायलांबाय सम सम बिदिनो माने दाउदैखौ एफ्लेनानै आलुजों रोसि संबा बिराद गोथाव मोनजायो आं लोगोफोर ओजोंहाय नै लोगोफोर बोरायनि फेभरेटआबो मोनबाय खोमा नै लोगोफोर रोसिया माबा दैयानो रानजोबलाय लांबाय आरोना मोनसेखौ नायगौमानियावनो लोगोफोर नै जि मोजां मोनखाबाय आरोना नै बोरायनियाबो ओमफ्राय आलुबो होदो लोगोफोर गथ'फोराबो माने आलु होखाबाथाय जायो नालाय सारायाबो जलायलाखै माबा गथ'फोराबो आलुखौ जायो लोगोफोर बेदरखौ जायाब्लाबो ओंखायनो माने आलुखौ गथ'फोरनो होनाय जाबाय आरोना लोगोफोरनो ओरैबायसा मोजां मोनबाय आरोना जायाब्लाबो बिराद मोजां एवनानै होबाय आं लोगोफोर बोरायनो बिराद गोथाव आरोना जायाबाबो लोगोफोर अखायानो गोसोमसो जाबोलायगौ नै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा माने सान्दुङाव दिहुनना होनाय लोगो लोगोनो गन्थङाव हब हब मोदोमफ्रु हाबगासिनो दं आरोना ओमफ्राय लोगोफोर बेयावनो माने सासे आगैना आदा जायखिजाया आङो मिथिला आरोना बियो होनहरदों आरोना चाइनिस दङब्लाथाय मा होनो केमफ्राय मोननि मुलिखौ जानो हाया नामा ओरै रखम आरोना इदि होनदों आरोना इनिफ्राय आङो इसोरनि मुलिखौ जाया आरोना लोगोफोर माने लाइसेन्स गैयि मुलिखौ आं जानो बायो जानानै दानो माबा मोनसे जायोब्लाथाय बिसोरखौलाय अबावथ' हमना मोनहैनो आरो हमनायाथ' मोनहैगोन अब्लाबो आं माने जानो बायो आरोना इसोरनि मुलिफोरखौ दायो नै लोगोफोर कनजिताखौबो माने बुहुत मानसियानो माने मुलि जानायनि सोमोन्दै मुलि फाननायनि सोमोन्दै मोजांबो होनदों गाज्रिबो होनदों आरोना ओमफ्राय दायो केमफ्राय मोनाबो अनेक मुलि फानो आरोना बायदिसिना मुलि फानो अनलाइननि गेजेरजोंबो हरो आरोना ओमफ्राय आङो बिथांमोननि मुलिखौ माने बिराद जानो बायो आरोना जानला मोनलाहाय माने माबाफोर जागोन खोमा माबाफोर मागोन खोमा ओरै होननानै भाबियो आरोना ओंखायनो आङो इसोरनि मुलिखौ जाया लोगोफोर आंनाव दङ चाइनिसा दंबाबो माने आङो डक्टरनियाव सिकित्सा खालामदोंमोन आरोना ओमफ्राय हामाखै आरोना लोगोफोर इनिफ्राय बिदिनो सम सम माने जाखांबाय थानो नागिरो आरोना ओमफ्राय मोजां आखुरिया मोनोब्लाथाय माने आं जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो केमफ्राय मोननि फाननाय मुलिखौ आङो जानो बायो आरोना लोगोफोर बिसोरबो मानि फानोथाय आं बांद्राय माने मिथिस्लाबाबो हस्लाबाबो ओमफ्राय सासे आगैया कमेन्ट हरनायखायसो आंहा माबा नै दुन्दियानि मोदोमनायजों जाबजों गोसोखांफ्लांलायबायहाय लोगोफोर आं इसोरनि मुलिखौ बिराद जानो बायो आरोना गिनाय मोनो मायोबा जाना मायोबा जाबा मा जागोन ओरै रखम भाबियो आरोना ओमफ्राय थिखांहोलांसै र' लोगोफोर बोथोरा बिराद गाज्रि अखाखौ हाजानो गिनानैनो माबार सालिनानै साफा खालामना दोनथारनोसै आं लोगोफोर ओमफ्राय नैदि सालिबाय ओमफ्राय नैयाव जाबोरखैयाव दोनथ'बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ओरैनो बोथोराबो बिराद मोजां नंथारा दासान्दै ओंखायनो माने जाबोरखिनिखौ स्रां खालामनानै गाबोनफोर जावसिगोन आरोना गाबोनसो उन्दुनायावनो ओमफ्राय नै माबार दा सालिला सुलिला ज्राव खतम खालामसै आरो खामानिखौ थाबाथाय खामानिफोरखौबो नांफैसि मोनबाय थायोहाय लोगोफोर खामानि नुदोंबाथाय
गोसोखौनो हान्थि मोना जानो लोंनो खहाबा ना बेदरब्लाबो मा होनो आरोना खामानिखौ नुबाथाय ओमफ्राय बिदिनो सालिखा माबा हाजिराबो गैया मालाय माबा दालि केसारि फुदो हाजिराफ्रा